थ' नोंथांमोन आं दायो नै खानाय सिननो फैदों पार्लाराव जोंहा आमिर बैनाय दङ बैनाय थ' गाहायनिखौ सिननो होदो आरो ना बेखौ गाहायनिखौ सिननो आरो माबा सिनदोब्रा गाहायनिखौबो माने आया गाहायनिखौ एसे जिर' मडेल खालामदोंब्रा बै गाहायनिखौ बुङाखै आरो फाग्ला बिदि जायो दे गाहायनिखौबो सिन गाहायनिखौबो जिर' खालाम जिर' खालामना हो मिथिबाय सोरबाफोर गाहायनि गोजौनि सिनजानोबा बेयाव फैबानो जाबाय गासिबो सिनजोबो अबे गांड ना फुला मार चोद देंगे तुम्हारी भोसड़ी के पैसा बताओ कितना हुआ गुमै गासिगोन खोमालै जायाखैलै गाहायनिखौ जिर'ब्रा जिर' गाहायनिखौ सिनाना आङो हो जिर' हो गाहायनिखौ सिनानांगौ बिदि गाहायनिखौ सिनाबायनाय माबा माबि गैयाना जोंनाव गाहायनिखौ जिर' होलै गाहायनिखौ जिर' होआबा बोरै जानांगौ जाखो अबे गाहायनिखौ जिर' होनांगौ जाखो बे गाहायनिया अबे गाहायनिखौ बे गाहायनियालै हाबाबलै एथ' मानसि थागोन मिथिं मा गाहायनिखौ सिनानांगौ गाहायनिखौ जिर' होलायदों गाहायनिखौ जिर' हो जिर' होबासो मोजां नुयोना बेखौ गाहायनिखौ सिना जे ए बोरै जागोनलै बिसिनावलाय बिदिबा अबे मोनसे गाहायनिखौ फैसा होनाय नङा आङो गाहायनिखौ बे गाहायनिखौ बैलै गाहायनिया खोमा खाथिनिया अबाव बे गाहायनिया खोमानिया बिखौ आच्छा मा सानदोंमोनलाय ए गावहानो माबा गाहायनि बायदिबा बे गाहाय नामा माथो होनो बेखौलाय बेखौ साइडनिखौ होनब्रा गाहाय होनोब्रा गाहाय आंलाय गाहायनि होननायखाय माबा बेलेग गाहाय दे एसे मोजां खालामना हो दे जिर' खालामना हो गाहायनिखौ मिथिबाय थ' नोंथांमोन आं दायो खानायखौ सिनखांबाय नै गाहायनिखौ आं जिर' होजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन गाहायनिखौ जिर' होबाय आरो ना हादरदो फैना दे थेंकिउ दे सिनायनि थाखाय फैसाबो लायासै माबाया फैनाया आंनिफ्राय नोंथांमोननो आङो देखायगासिनो नै माबाखौ माने खानाय सिनग्रा बियो माने हेयार काटिं पार्लार नोंथांमोना नै बेयाव फैनो हागोन बहाय बे माइनावगुरि लामा नैबेनो फ्रन्ट साइडजों देखायबाय आङो मण्डल अफिस बियो माजबादनि बे माइनावगुरि खाथियावनो नै बिदिबा आं थांबाय थानोसै लोगोफोर